गिबियावनो बयखौबो खुलुमग्रोबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनिफ्राय इउपिपिएल आ मोनसे बाइक रेली लानो नागिरदों दिनैनि जागायनानै 6 तारिखआव जोबफैगोन काजिगावनिफ्राय गहपुरसिम रायजो राजा नोंथांमोन आङो होननो नागिरदों दा पावार अफ बिटिआर रेकर्डखौ गोबाङानो नेवसिदों गोबाङानो बखिदों किन्तु रायजो राजा नोंथांमोन गसाइगावनिफ्राय माजबादसिम आगोलनि बिटिएडि सोनाब फारसेनिफ्राय सानजा फारसे थांनो थाखाय 6 घन्टा 6.5 घन्टायावनो सहैयोमोन नाथाय दा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो बडलेण्डखौ सोनाब फारसेनिफ्राय सानजा फारसे बा सानजा फारसेनिफ्राय जुदि सोनाब फारसे फैनोबा 10 घन्टा 10.5 घन्टा नांगौ आरो जों दा काजिगावआव दं काजिगावनिफ्राय जोङो गहपुरसिम बाइक सालायगोन 6 दिन सालायगोन रायजो राजा नोंथांमोन 6 दिन दा गहपुराव जोबथाहैगोन गहपुरा जोंनि बिटिएडिआव गैयामोन बिटिसि एकर्डजों जादोंमोन फैफेराखैमोन किन्तु बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों गहपुरखौ मोननो हाबाय गहपुरखौ जों माब्रै गारबोनो हागोन गहपुरा जोंनि जारिमिनारि जायगा मानोना गहपुर बायदि जायगायाव 500 जननिफ्राय बांसिन बर' सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जादों गोबां आइजोफ्रा जिनाहारि खालामजादों गोबां गामिफोर बर'फोर न' बां सावजादों आरो 60,000नि बांसिन बर'फोरा अरुणाचलाव थाहैथ'नो गोनां जादोंमोन दिनैहाय दा पावार अफ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोङो गहपुरखौ मोननो हाबाय आरो ओरैसो फैनानै दिखियाजुलि जेब्ला 1942 आव क्विट इन्डिया मुभमेन्ट जादोंमोन फ्रीडम माने मा होनो ब्रिटिशफोरनि बेरेखा जेब्ला भारतीयफ्रा सोमावसारदोंमोन बै समाव बर'फ्राबो बाहागो लादोंमोन दा दिखियाजुलिनि खाथि खाला बर' गामिफ्राबो हाबबाय माने जोङो दिखियाजुलि जोंनि जायनाखि जारिमिनारि जायगा बेखौबो जोंनि बडलेण्डआव मोननो हाबाय रायजो राजा नोंथांमोन मुनि कसारी रतन कसारी लरेला कसारी बिथांमोना क्विट इन्डिया मुभमेन्टआव माने भारतनि फ्रीडम मुभमेन्टआव बाहागो लानायाव मार्टियार जादोंमोन मुंख्लं जादोंमोन आरो बिथांमोनजों लोगोसे खुद्र कसारी हेंग्रा बर' राजेन्द्र प्रसाद बसुमतारी मैना कसारी बिथांमोना गाज्रियै जोखोम जादोंमोन आरो काजिगाव जाय जायगानिफ्राय बाइकनि हान्जा सुरनाया जाजेनगोन जोंहा अलरेडि फुजा होखांबाय बैयाव गुरुदेव कालिचरन बिथां गायसनलांनाय मन्दिर दङ बे जों गसंनाय जायगाया गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि जोनोम जायगा बिथाङानो बुंनो थाङोब्ला बर'फोरखौहाय गोलैसोनानै थानायनिफ्राय माने सिरि मोनहो खांजेनदों होनजायो आरो आं एसे जारिमिननि बाथ्रा बुंनि रायजो राजा नोंथांमोन गोदोहाय ब्रिटिशफोरनि समाव जोंनि इन्डियायावहाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट सोलियोमोन जेब्ला गुरुदेव कालिचरन बिथांमोना खामानि मावजेनदोंमोन अब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट 1919 सोलियोमोन जाय आयेनाव थोबसेबो ट्राइबेलफोरनि थाखाय शिड्युल कास्टफोरनि थाखाय आरो गोरिब गुन्द्राफोरनि थाखाय रिजार्वेशन सिस्टेमानो गैयामोन नाथाय जेब्ला साइमन कमिसना फैयो इन्डियायाव अब्ला कालिचरन ब्रह्म बिथांमोना बरायो आरो लोगो हमहैयो बिथांनि दैदेननायाव लोगो हमनानै जेब्ला मेमोरेन्डाम गथायबाय बै मेमोरेन्डामाव बिथाङा रिजार्वेशननि बाथ्रा बुंदों आरो साइमन कमिसना बिथांमोननि दाबिखौ गनायदों ओमफ्राय जेब्ला साइमन कमिसना थांफिनबाय अब्ला गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट 1919 खौ एमेन्डमेन्ट खालामनानै गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्ट 1935 खालामदों आरो 1935 मायथाइयाव गभर्नमेन्ट अफ इन्डिया एक्टखौ माने आयेनखौहाय रुपायन खालामदों बै समनिफ्रायनो जोंनि जायगायाव रिजार्वेशन जाजेनदों आरो दा जोङो बिथांखौ जेब्लायबो मान होयो आरो बिथाङा जिहेतु मोनसे धोरोमबो फोसावदोंमोन दा ओंखायनो बिथांनि गायसनलांनाय मन्दिराव बोर बिग्रोबाय जयग' होग्रोबाय जाहाथे बे बाइक रेलिया मोजां जाफुंसारो आरो बयखौबो जोंनि बे बाइक रेलियाव मदद होगोन हेफाजाब होगोन होननानै आं आसा खालामबाय आं बेखिनि बाथ्राखौ बुंनानै दोनथ'बाय जय इउपिपिएलनि गोजोन्थों।